Welcome to our Girly Solutions channel, my dear students. Today जोङो आगोलनि बायदिनो जा मेट्रिक आनजादाव प्रिभियास इयार कुइसन डिसकासन खालामनाय बायदि लेसन 8 खौ जों स्टार्ट खालामगोन इंट्रोडक्शन ट्रिगोनमेट्रिखौ तो नोंथांमोना जायफोरा देग्लाय 2022 आव मेट्रिक होगोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर हेल्पफुल जागोन तो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोनखौ आं मोनसे बुंनो सानो दे जोंनि बे जा PDF डिसकासन खालामगोन बेखौ नोंथांमोननो जुदि नांगौब्ला नोंथांमोना जोंनि डिसक्रिप्शनाव थांनानै लिंक मोनसे होनाय दङ बेवहाय थांनानै एप्लाइ खालामनानै मोननो हागोन तो ओंखायनो नोंथांमोना जुदि जायखिजाया साबजेक्टनि थामहिनबा मेथ्सआनो जा साइन्सआनो जा बा इंलिसआनो जा जायखिजाया साबजेक्टनि जुदि नोट्स नांगौब्ला बेबायदि दा जों डिसकासन खालामनाय प्रिभियास इयार कुइसननि नोट्सखौ जुदि नांगौबा नोंथांमोना डिसक्रिप्शन थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय सिम्पलि तो आं गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनसै तो फर्स्ट कुइसना फैदों 2021 आव स्पेसियल मेट्रिक आनजादाव फैदों होनाय दङ 15 कट ए इक्वल टू 8 साइन ए आरो सेक ए खौ दिहुननांगौ 2021 2 मार्क्सनि फैदों बेबायदि कुइसना जोंना फैबाय थायो तो आंनि बांद्राय एक्सप्लेनेसन खालामखाया मानोना जोंना बेबायदि कुइसनफोरखौ जों अलरेडि जोङो खालामखाना होनाय दङ एक्सप्लेन खालामखाना होनाय दङ तो आं दा नै भिडिअखौ बानायनायनि थिमानो जाबाय माबोरै फैदों आरो माबोरै जोङो बेखौ लिरनांगौ बेखौ जोङो दिन्थिनायनि थाखायनो बेफोर भिडिअखौ जोङो लाबोगासिनो तो दा जों नोंथांमोना बेवहाय भिडिअखौ पस्ट खालामनानै स्क्रिनखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय कुइसनखौ तो ओमफ्राय जोंनिया नैबायदि लिरनानै लास्टआव जोङो साइन ए आरो सेकेन्डनि मानखौ मोननो हाबाय तो ओमफ्राय दा नेक्स्ट कुइसना फैदों जुदि 10a प्लस b इक्वल टू √3 10a माइनस b इक्वल टू 1/√3 a आरो b नि माना मा तो बेबो 2021 आव फैदों 2 मार्क्सनि तो गिभेन आरामसे बेबायदि आं दिन्थिना होनाय बायदि लिरना लाबानो जाबाय नोंथांमोना तो ओमफ्राय लिरना लानानै बेवहाय नोंथांमोना फाइनाली ए आरो बि नि मानखौ नोंथांमोना मोनबाय 45 आरो 15 कुइसन नम्बर 3 मान दिहुननो होनाय 2021 आव फैलायदों दा cos 45 बाय sec 30 प्लस cosec 30 सिम्पल भेरी इजी कुइसन तो cos 45 नि मानखौ फसदों 1/√2 इनिफ्राय sec 30 निया 2/√3 इनिफ्राय cosec 30 नि माना जोंनिया फसदों 2 तो ओमफ्राय जोंनिया बेखौ केलकुलेसन खालामबानो जोङो लास्टआव फाइनल एन्सारखौ मोननो हागोन नैया केलकुलेसन खालामनाय नोंथांमोना नायनो गोसोबा पस्ट खालामनानै नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय लास्टआव जोङो फाइनल एन्सारखौ नैखौ मोननो हाबाय तो ओमफ्राय दा नेक्स्ट कुइसनखौ थांलायदोंसै दा जोङो 8 cosec स्क्वायर ए माइनस cot स्क्वायर ए बेबो 2020 आव से मार्क्सनि फैदों तो जोंनिया सिम्पल एखौ कमन लाना होबानो जाबाय इनिफ्राय लास्टआव नैखिना जोंनिया cos स्क्वायर ए माइनस cot स्क्वायर ए जोंनिया 1 जायो फर एकर्डिं टू फर्मुला तो जोंनिया जिहेतु फर्मुला 1 जायो 1 पुट खालामनानै जोङो केलकुलेसन खालामबा 8 मोननो हाबाय ओमफ्राय नेक्स्ट कुइसना जुदि जोंनिया सेक ए दानिनि बायदिनो 2021 आव फैनाय बायदिनो सेम कुइसन 2020 आव फैदों बाट निउ जोंनिया सेक ए होनाय दोङो आगोलनि कुइसना जोंनिया कट ए बेबायदि होनाय दोङोमोन तो दा जोङो दिहुननांगौ साइन ए आरो कट ए तो बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामना आरामसे लिरना लाबानो जाबाय नै आं दिन्थिना होनाय जाबाय तो बेनिफ्राय लास्ट जोंनिया 6 कुइसनाव दंलायो दायो मान दिहुननाय बेबो सेम 2020 आव फैदों कुइसनखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय आरामसेनो बेनिफ्राय आं एन्सार आलासि दिन्थिना होनाय जाबाय ओमफ्राय नेक्स्ट निया फैलायबाय जोंनिया 8 बेखौ जोङो दा बावैसो जों डिसकासन खालामबाय बेखौ डाबल क्लिक खालामफ्लांदों नैफोरखौ ओमफ्राय नेक्स्ट कुइसन नायलाय जोंनिया नैबे एक्चुअलि जोंनिया 8.3 आं एगेन बुंदों नै कुइसना 7 नाम्बार कुइसना जा नैबे 7 नाम्बार कुइसन बे 8.3 आव फैदों तो ओंखायनो जुदि नोंथांमोना 8.3 जिहेतु नै एग्जामाव फैया 2022 नि एग्जामाव 8.3 आ फैया तो ओंखायनो नैबे एफा गुरुत्व माने एफा इम्पर्टेन्ट नंगौ होननानै सानाखै तो होमबाबो आं खामना होनाय जादों नोंथांमोना जुदि खेबसे नायनानै ला जुदि बेबायदि कुइसन फैयोब्ला आलदा लेसननिबाबो स्ट्राक्चारखौ एसे नैखौ दा नायनानै बुजिबा नेक्स्ट जायखिजाया फैबा जोङो बेबायदि फैबाबो जोङो खालामनो हागोन तो ओमफ्राय जोंनिया नैबे जोंनिया गाहायनि माबे सैथो दा माबे सैथो बेखौ लिरनो होदों जोंखौ दा 10a नि माना नैनि जायखिजा गासैखौबो जों जेब्ला चेक खालामो जोंना d माबेबा खना थिटानि थाखाय sec थीटा इक्वल टू 12/5 बे जोंनिया सैथो जागोन आरो बाकिया जोंनिया नंखाय जागोन दा जोंना 10(2a) नैबेबो जोंनिया माबायाव फैदों 8.3 नि नैबेबो जोंनिया 2019 आव फैदों बाट नैबेबो जोंनिया 8.3 बाट नोंथांमोना लिरनो गोसोबा लिरना लाबानो जाबाय तो बेनिफ्राय जोंना फोरमान खालामनांगौ दि cos a बाय 1 प्लस sin a प्लस 1 प्लस sin a cos a इक्वल टू 2 sec a तो बे 2019 आव फैदों 2 मार्क्सनि नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय स' दिन्थिना होनाय जाबाय तो ओमफ्राय नैबे जोंनिया फैबाय थायो बे बारनो 9 sec स्क्वायर 60 माइनस 10 sec 10 9
10 स्क्वायर 60 नि माना मा जागोन त बेखौ जेब्ला कमन लागोन नैखिनाखौ फर्मुला एप्लाइ खालामबा जों 1 मोनो त सिम्पल दानि बे ट्रायंगल एबिसि नि एंगल बि आ 90 डिग्री आरो tan a आ 1 अब्ला दिन्थिदि 2 sin a cos a इक्वल टू 1 जायो 2018 नि 2 मार्क्स फैदों बेयो त नै आं दिन्थिना होना होबाय जाबाय जा बायदि दिन्थिदों एकदम सिम्पल लेंगुवेज माने सिम्पल बयबो बुजि मोननाय हिसाबै आं खालामना होनाय जादों जाहाथे बयबो बुजि मोनो नोंथांमोना भिडिअखौ जास्ट पज खालामनानै लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय जेब्ला LH लेफ्ट हेन्ड साइडखौ जेब्ला जोङो खालामो ओमफ्राय लास्टआव जोङो 1 मोननो हाबाय होमबा नेक्स्टआव जोङो 30 नाम्बाराव खालामनांगौ फोरमान खालामनांगौ दि नै जों बेजों इकुअल फोरमान खालामनांगौ दा नैखौ जों नैया लाबाय नैयाव लेफ्ट हेन्ड साइडआव नैबेबो मोस्ट इम्पर्टेन्ट कुइसन 2018 फैदों नोंथांमोना खननैसो प्रेक्टिस खालामना लाबानो जाबाय बेफोरखौ 40 नाम्बार दं साइन स्क्वायर 30 माइनास कस स्क्वायर 30 नि माना मा जाबाय दा बेयाव 2017 नि से मार्क हिसाबै फैदों त नैबे जोंना माइनास 1/2 जायो जोंना जेब्ला सिम्पलसो मानखौ भेलुखौल'सो फज'नांगौ माने कस 30 नि मान साइन 30 नि मानखौ फज'नांगौ नियाव स्क्वायर दं नालाय होल स्क्वायर जाबाय कस 30 मानखौ फज'नानै स्क्वायर दं नालाय स्क्वायर जाबाय बार जेब्ला जोङो जुदि नै मोनसे फैलायो नैबेबो जोंना इम्पर्टेन्ट होनजायो नैबेबो जोंनिया 2017 नि 2 मार्क्स हिसाबै फैदों त आंनिया सिम्पल नोंथांमोननो दिन्थिना होनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै आरामसे लिरना लाबानो जाबाय ओमफ्राय 40 नाम्बार दङ 2017 आव फैदों नैखौ जों अलरेडि खालामखांबाय जों मोननैसो कुइसना जोंनि डाबल क्लिक जाफ्लांदों ओमफ्राय नैबे जोंनिया फैलायदों नैबे फोरमान खालामनो होदों दिस इकुअल टू दिस नैबे मोस्ट इम्पर्टेन्ट 2017 आव फैनाय त नायना लाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै ओमफ्राय लास्टआव जोंना 2017 आव दंलायो दा मान दिहुननो होदों सिम्पल भेरि इजि आरो ना नैबे कुइसनाबो बे मोस्ट इम्पर्टेन्ट जायो नैबायदि कुइसना जोंनिया मोस्ट इम्पर्टेन्ट होनजायो आरो ना फैबाय थायो बार नोंथांमोना ओंखायनो होनदों जे बेफोरबायदि कुइसनखौ खालामालासिनो थांनो नाङा एग्जामाव जाहाथे खालामखानानै थांबानो जाबाय ओमफ्राय जोंना दङ 18 नाम्बाराव 2016 आव फैदों साइन थिटा कस 90 माइनास थिटा भेरि मोस्ट इम्पर्टेन्ट नैबेबो जोंनिया आरामसे जोंनिया 1 मार्क्स मोनगोन बेखिनिखौल' खालामबानो बाट नोंथांमोना नैबे जोंनिया बुकआव गैयादां बायदि मोनदों आङो त होमबाबो जायखिजाया नायना लाबानो जाबाय बुजिगोन दा ओमफ्राय नैया फैलायबाय बे नैबायदि मोनसे नायखाथार दे आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो साइन ए बा कस ए नि बायदि होनानै उनाव कस ए टेन ए कट ए सेकेन्ड नि मान दिहुननायखौ नोंथांमोना मोनसेबाबो नायखाथार माने बेबायदि कुइसन फैखायो आरो बे मोस्ट इम्पर्टेन्ट होनजायो त खालामना लाबानो जाबाय त ओमफ्राय फोरमान खालामनायखौथ' नैखौथ' अलरेडि जों आगोलाव खालामखाबाय नैबेबो मोस्ट इम्पर्टेन्ट होननानै एसे सानना लाबानो जाबाय ओमफ्राय जोंना दिन्थिनांगौ नैबे जोंनिया बेखौबो जों आगोलाव खालामखाबाय जोंनिया 2016 आव फैदोंमोन बे बेनिफ्राय जोंनिया बेखिनियानोसै 2016 आलासे बेखिनियानोसै बेनिफ्राय जों नेक्स्ट भिडिअ जोङो गोदान चेप्टार बेबायदिनो जोङो गोदान मोनसे चेप्टार 8 नि उनाव 9 आथ' जोंनिया फैया 10 11 12 बेबायदि जोङो सावरायनो आखायाव लागोन नोंथांमोना ओंखायनो जों भिडिअ होनाय बायदि जा नोंथांमोना मेट्रिक होगोन बिथांमोना इखिनाखौ जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गैयाबा बा एसे फैसानि प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना नै PDF फाइलखौ भिडिअखौ पस्ट खालामनानै नोंथांमोननि थाखाय जोङो एप्लाइ खालामाबाबो जाहाथे जोङो बेखौ मोननो हायो बेबायदि जों सिस्टेम खालामना होनाय जादों त ओंखायनो नोंथांमोना एसे खस्थ' खालामनांगोन भिडिअखौ पस्ट खालामनानै जास्ट लिरना ल'ला मोजाङै त गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय